गुड इभिनिं दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन बे टपिकआनो जाहैबाय दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोर दिल्लीयाव अलरेडि फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुशन लिरना गारबोखाबाय दिनैनि दिनाव बिथांमोना फाइनाल कम्प्रिहेन्सिभ सलुशन लिरना गारबोखानानै दिनैनि दिनावबो माने बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दों मादों बेफोरबायदि एभ्रिथिं खोथाखौ बिथांमोना दिनैनि दिनाव माने थगायबावनो नाजादों रायजो राजाफोर मानो दिनैनि दिनाव बिथांमोना माने बिसोरहा जेबो पावार गैला एगेन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि नाथाय दिनैनि दिनाव आसामनि चिफ मिनिस्टारानो बुंखाबाय बड'लेण्ड खुनु दिन आरो मोनला होननानै बुंनाय जाखाबाय एबा बुंखाबाय बे भिडिअनि क्लिप्सखौ आं नोंथांमोननो होगोन आसामनि चिफ मिनिस्टारा मा बुंदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायब्ला बुजिगोन दिनैनि दिनाव बिथांमोना क्राइटेरिया दं होननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थानाया दिनैनि दिनाव रोखा जाबाय आरो बिथांमोना मा बुंबावो बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दोंसो जोङो सम आरो बोथोरखौ लानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामफिनगोन होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव जुदि दम दङब्ला इउपिपिएल सरकार प्लास आबसु दिनैनि दिनाव बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामफिननो एबा सोरजिफिननो बड'लेण्डनि जि सिमां दंमोन बेखौ एगेन मोगथां महर होनो एबा जागायफिननो कन्टिनिउ खालाम दम दङब्ला जाय बिथांमोना एबा रायजो राजाफोरखौ लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामगोन बिथांमोनजोंसो रायजो राजाफ्रा थागोन दिनैनि दिनाव बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टखौथ' खालामनो हाखाला बेयो 100% सियर रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना मा बुंदों बिटिसि आलायनो अलरेडि डिनाउन्स जाबाय माबा जाबाय बिटिआर जाबाय अनलि बेयो बिटिआरआ एरियानि नामाल' चेन्ज जादों बाट बे बिटिसिआनो बाव जेबो चेन्ज गैया बाव जेबो सोलायनाय फैयाखै नाथाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ बिसोरो बिटिआर जाबाय एग्रिमेन्ट जाबाय बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जाबाय माबाय बेफोरबायदि खोथाखौ ससियेल मिडियाआव बिसोरो बुंबाय थायो नाथाय दिनैनि दिनाव आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर लाजिनो रोंदोंना रोङाखै बिसोरलाय 2 बोसोर जालायलायबाय दिनैनि दिनाव अलमस्ट 3 इयार्स रानिं सोलिगासिनो दं रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बे सेक्रेटारि अफिसाव क'क्राझाराव बे मोनथामल' आखरखौनो बिटिआरखौ दिनै मानो गेटआव लिरनो हायाखै माब्ला लिरगोन दम दङब्ला गाबोननो लिर समफोरनो लिर दिनैनि दिनाव गिदिर गिदिर बेफोरबायदि फेसबुक पेज अबावबा बिटिआर माबा माबि बेफोरबायदि लिरनायखौ बाद हो दम दङब्ला बे बिटिआर मोनथामल' आखरखौनो दिनैनि दिनाव बे बिटिसि अफिस एबा सेक्रेटारि अफिसाव मानो लिरनो हायाखै बेनि मिनिङा मा नोंसोरो दिनै इउपिपिएल प्लास आबसु बड'लेण्ड बिनो हालाब्ला एबा सोमावसारनो हालाब्ला जिरायनानै था आरो मालाय आन्दालन खालामनो ओंखारनाय एबा बड'लेण्ड बिनायाव नोंस्रा बुंनांगौ एबा प्रटेक्सन होनांगौनि नोंस्रा जेबो राइट्स गैया नोंस्रा जा खामानि मावनांगौ माव बाट दिनैनि दिनाव बिथांमोना दिनै मोगथां महर होनो बड'लेण्डनि जि सिमांमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां रन्जन दैमारिमोननि जि दावहा नांनाय बेखौ गोथां महर खालामफिननो थाखाय बिथांमोना दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बाहागो लाफिनदों एबा मोगथां महर होनो बिथांमोना कन्टिनिउ खालामनो ओंखारबोनायाव नोंस्रा डेम'क्रेटिकेलि बिथांमोना मुभमेन्ट खालामनो नागिरनायाव नोंस्रा बन्द' खालामनांगौनि जेबो राइट्स गैया लाजिनांगौ दिनैनि दिनाव 100% आरो बिटिआरआ इमप्लिमेन्ट जाया अलरेडि 3 इयार्स थांखाबाय दा 2 बोसोरल'सै बे 2 बोसोराव नोंसोर बे बिटिआर मोनथाम आखरखौनो नोंसोरो इमप्लिमेन्टेसन खालामनो हानाय नङा गोसोआव ला रायजो राजाफोर खामानि गैया दिनैनि दिनाव बेफोर आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन दिनैनि दिनाव बे बड'लेण्ड मुभमेन्टआ दोनथ' जाग्रा बुस्थु नामाब्रा मा फाग्ला खोथा बुंबाय थायो जाखो इउपिपिएल सरकारालाय दिनैनि दिनाव बे बड'लेण्ड मुभमेन्टआ जुदि दोनथ' जाग्रा बुस्थुमोनब्ला नोंथांमोनहा बिटिआर एकर्डखौबो खालामनो नाङामोन फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुशनखौ दिल्लीयाव मानो लिरबोखो मानो फानबोखो नोंसोरो जुदि नोंथांमोना बिटिआर एकर्डखौ खालामबाय दिनैनि दिनाव होमबा खालामखांनायनि उनाव आफ्टार पिस एकर्ड बिटिआर एकर्ड आफ्टार बिटिआर एकर्ड दिनैनि दिनाव नोंथांमोना माबोरै बुंनो हाबावखो बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दोंसो होननानै मारै बुंनो हाखो नोंसोरो आसुरित लाजिनो रोंदोंना रोङाखै जाखो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुशन होनोबा मा बुजियो व्हाट इज द मिनिं अफ फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुशन होमबा नोंसोरो मा बुजियो आसुरित दिनैनि दिनावबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायनो नाजायो नोंस्रा अलरेडि बाव सिगनेचार होबोखाबाय बड'लेण्ड नांला दिफेन बर'नोबो नांला आबसुनोबो नांला प्रमद बर'नोबो नांला टटेलि जोंनि जि बड'लेण्डनि मोननांगौ मोन्थाय मुभमेन्ट बे गासिबो एभ्रिथिं नैबे जोंनि बिटिआर एकर्डजों जोबजोब्बाय बर'नि समस्या इक'नमिक ट्रेडिसनेल एन्ड कालचार ओमफ्राय जिखुनु लिंगुइस्टिक बेफोर एभ्रिथिं जोंनि जि समस्या सेफगार्ड दं बेफोर एनि काइन्ड अफ दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि जि थांनानै थानायनि माखासे सिमां मिजिं ड्रिम्स एन्ड इन्सपिरेसन अफ द बर' पिपल होननानै बुंदों बे गासिबो डिस्ट्रय जाजोब्बाय
प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार प्लास आबसुआ दिनैनि दिनाव बेखौ गेजेर ससेयाव बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर'नि जि सिमां दंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बेखौ थेर बेथेर डिस्ट्राक्सन खालामबाय डिस्ट्रय खालामबाय आसुरित दिनैनि दिनाव रायजो राजाफोर माब्रै बिथांमोना दिनैनि दिनावबो बुंनो हायो बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दों मा फाग्ला फासाब्रा बेलाय दिनैनि दिनाव नोंसोरो बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामाल'सैनो थानायब्ला बेलेग खोथामोन नोंसोरथ' अलरेडि खालामखाबाय बिटिआर एग्रिमेन्ट माब्रै बुंबावखो नोंसोरो दिनैनि दिनाव बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'दों फाग्ला फाग्लानो बे मोनसे खोथा जायो नामा हा नोंसोरो जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो गोसो गैयाबा जिरायथ'मोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनोखौ जिरायथ'मोन एबा दोनथ'मोन बिटिआर एग्रिमेन्ट खालामनो नाङामोन मुभमेन्ट खालामबावोमोन ना नोंसोरो दिनैनि दिनाव मानो खालामाखै गावसिनि पलिटिकेल लाबा लाब सिएम एमसिएलए इएम बेफोरबायदि एमएलए टेमएलए जानो थाखाय बिथांमोनानो नैबेबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ नागिरनानै बिथांमोना दिनैनि दिनाव जाबायलै दे बिटिआर एग्रिमेन्टआनो जाबाय उनाव माबा मोनसे जासिगोन बेफोरबायदि सरसा खालामनानैसो बिथांमोना बे एग्रिमेन्टखौ खालामदों नाथाय बर' हारिफ्रादि इसिबां रोजा रोजा बिथांमोना जिउ गारदों बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बेखौ साननानै बिसोरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामाखै बिटिआर एग्रिमेन्टखौ मानि थाखाय खालामदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव आं नोंथांमोननो खोन्थागोन एक्सप्लेनेसन होगोन बिथांमोना गावसिनि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै दिनैनि दिनाव नों एमसिएलए उमुक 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 बेफोरबायदि एमएलए नोङो सिएम जादों डिपुटि चिफ जादों बेफोरबायदि माखासे पलिसि मेकिं खालामखांनायनि उनावसो आफ्टार पलिसि मेकिं बे गासिबो साक्सेसफुल जाजोबनानै आन्डार प्रसेसिं खालामजोबनानै बिथांमोना लाखांनायनि उनावसो बिटिआर एकर्ड खालामदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव लाजिनांगौ बे बिटिआर आकर्ड बिटिआर बे मोनथाम आकर्डखौनो दिनैनि दिनाव बिथांमोना 3 इयार्स जाबाय बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै लाजिनांगौ दालां दुलां माबा माबि बिल्डिं बेफोरबायदि खालामनाय फाउन्डेसन खालामनाय मानाय फिथा हास'नाय बेफोरबायदिखौसो मावदों दम दङब्ला बे मोनथाम बिटिआरखौ लिड सेक्रेटारि अफिसनि मोखाङाव दम दङब्ला आरो मावनो हायाब्ला सिरि था